मुसलपुर जिल्ला Bcaa नि नैथि सावथुन महरगिरिफोरनि लोगो हमलायनाय। बाक्सानि आथियाबारि गोजौ आरो गेजेर हिनजावसा फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों मुसलपुर जिल्ला Bcaa नैथि बर' सावथुन महरगिरिफोरनि लोगो हमलायनाय हाबाफारि लादों। फुंबिलिनि समाव बड' सावथुन महरगिरि आफाद Bcaa नि गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। मुसलपुर जिल्ला Bcaa नि आफादगिरि बाबुल बसुमतारिया फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जोबनाय लोगो लोगो रुंसारिफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। मिरु Bcaa नि फोसावदिं नेहाथारि देरहासार नार्जारिया फुंबिलिनि हाबाफारि जोबनाय लोगो लोगो थान्दै मेल जिरायनाय जायो। थान्दै मेल जोबनाय लोगो लोगो गेवलां मेल जिरायनाय जागोन। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारिया। माननि आलासि महरै बाहागो लायो मिरु Bcaa नि लेङाइ आफादगिरि दीपक कुमार रामसियारि, गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि रुपनाथ रामसियारि, गाहाय नेहाथारि फोजोंसार मुसाहारि लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोन। बेखिनियावनो गासै बर' सावथुन नायगिरि बिथांमोननिसिम जों मिरु बिसानिफ्राय मोनसे अफिसियेल एनाउन्समेन्ट होनो लुबैदों, बेनो जे फैगौ नभेम्बर दाननि 25 खालाराव गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्रआव बड' सिने आर्टिस्टनि 6th बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थिरांथा लानाय जादों। जाय हाबाफारियाव बलिउडनि लेजेन्ड एक्ट्रिस बा लेजेन्ड एक्टर पद्मिनी कलापुरी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो आसामनि एबा एसामिस फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा प्रडिउसार, डाइरेक्टर, एक्टर लोगोसेनो आसामनि मानाव गेदेर दैदेनगिरि बिथांमोन, जोंनि बड'लेण्डनिफ्राय मानाव गेदेर चिफ प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनाबो दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि जानो गोनां 25 नभेम्बरनि 6th एवार्ड बड' फिल्म फेस्टिभेल बेवहाय लैहोर लैहोर बयबो बाहागो लाहैगोन। बेनिखायनो बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आरो जोंनि गासै बर' सावथुन महरगिरि आफादजों सोमोन्दो गोनां महरगिरिफोरखौनो बै जानो गोनां हाबाफारियाव लैहोर लैहोर नुजाथिहैगोन आरो जोंनि बे मावनो लानाय हाबाफारिखौ ग्रेन्ड साक्सेस खालामगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांमोना दिनै नोंथांमोननि जा लोगो हमलायनाय हाबाफारि बेनि सायाव मा बुंगोन? साबायखर। दिनै मुसलपुर डिस्ट्रिक्ट कमिटि बिसानि सेकेन्ड गेट टुगेदार प्रग्राम नैबे बाक्सा जिल्लानि आथियाबारि होननाय ओनसोलाव गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। बेवहाय बिथांमोना डेलिगेट जथुमनायजों लोगोसे सिनियर आर्टिस्टफोरखौ मान बावनाय आरो मोनाबिलियाव देंखो मोनाबिलि प्रग्राम बायदिखौ लानानै दिनैनि बे सेकेन्ड गेट टुगेदार प्रग्रामखौ गाजा गोमजायै खुंनो लादों। बेनि थाखाय गिबियावनो जोङो बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि लोखि फुजानि अननाय सिबिनाय आरो मोजां मोननायखौ बावहरनाय जाबाय। मिजिंथिदों दिनैनि बे हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै जाफुंसारगोन आरो दिनैनि बे हाबाफारियाव बेखौबो मोनथिनानै जोङो गोजोननाय मोनदों जे जोंनि मुंदांखा बर'नि मेथाइ खनगिरि जों बयनिबो आब' सुलेखा बसुमतारियाबो बाहागो लाफैगोन। लोगोसेनो दिनैनि बे बायदिसिना प्रग्रामाव आं माइसेल्फ दीपक रामसियारि मिरु बिसानि लेङाइ आफादगिरि डेलिगेट बेखेवगिरि महरै बिथांमोना हांख्राय हरदोंमोन। बे लेखा आं नुजाफैनो हाबाय आरो आंजों लोगोसे जोंनि मिरु बिसानिनो पाब्लिसिटि सेक्रेटारि बिथां देरहासार नार्जारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो जोंनि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङाबो दिनैनि बे डेलिगेट सेसनाव बाहागो लाफैदों आरो मोनसे मोजां हाबाफारि बिथांमोना नाजावदों जे जायफोर मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिसानिफ्राय मिरु बिसानि बायदिसिना एवार्ड फांसनाव बाहागो लानानै एवार्डी हिसाबै बिथांमोना रिकगनाइज मोनदों, बिथांमोनखौ मान बावनो लादों आरो मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि सिङाव थानाय सिनियर आर्टिस्टफोरखौबो बिथांमोना दिनै मान बावनो लादों आरो बेवहाय गाहाय आलासि महरै
जोंनि बिसानि बोसोनगिरि बिथां फैलाजे बरगयारिखौ हांख्रायहरनाय जादों। बिथाङाबो फैगासिनो दङ। बिनिखायनो मिजिंथिदों जे मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि बे सेकेन्ड गेट टुगेदार प्रग्रामा जोबोद मोजाङैनो जागासिनो दङ आरो बिथांमोना फकास खालामनो हागोन बा बिथांमोना बर'नि जा माने सावथुन मुलुग बेखौ बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों आरो मोनसे स्टेपसिम लांनो हागोन होननानै जों बिसानिफ्राय मिजिंथिनाय थाबाय। जों दिनै नै आइथियाबारिनि लोखि फुजानि स्टेजाव जोङो नै मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि नैथि गेट टुगेदारखौ जों खुंफुंनो आखायाव लादों। जों गिबियावनो हाबाफारि लेखाय दंमोन जोंहा फुंनि समाव फिरफिला बिर होनाय, नैथि हाबाफारि लेखाय दंमोन जोंहा रुंसारिफोरनि बिबार बावनाय, थामथि हाबाफारि लेखाय दङ जोंहा नैबे थान्दै मेल सावरायनाय। बे थान्दै मेल सावरायखांनायनि उनावनो जोङो मोनसे मान बावनाय हाबाफारि लादों। जोंहा थांनाय 2023 आरो 24 मायथाइयाव जायफोरा जोंनि बे मुसलपुर डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय जायफोरा फिल्म एवार्ड मोनदों बा बेस्ट एक्टर, बेस्ट एक्ट्रिस बा सापर्टिं एक्टर जायफोरा एवार्ड मोनदों, जों बिथांमोनखौ जों दिनै मान बावगोन मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिसाया। जोंहा हाबाफारि लेखायै दङ मान बावनाय समाव जोंहा फैलाजे बरगयारि फैगोन, जोंनिनो मिरु बिसानि बोसोनगिरि। लोगोसेनो मोनाबिलि समाव जोंहा मुस्रिमा सुलेखा आब' फैगोन। लोगोसेनो जोंहा मेन्देला ब्रह्म बिथाङाबो नुजाथिफैगोन। लोगोसेनो हेलेना दैमारि बिथांमोना गोबां आर्टिस्टआनो नुजाथिफैगोन। दिनै मुसलपुर जिल्लानि बेन्दोङाव जायफोरा एक्टर, एक्ट्रिस, रोजाबगिरि बिथांमोन दङ, बिथांमोनाबो गासैबो बाहागो लाफैगोन आरो जोंनि मिरु बिसानिफ्रायबो सोरबा जुदि गोसो गुदुं दङब्ला बिथांमोनाबो बाहागो लानो हागोन बा जोङो बिथांमोनखौबो स्कप होनाय जागोन।